मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोननि बे एलबामआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ आं डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै नायनो हासिगोन आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहर। बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालाङो।